रुको जरा, सबर करो। बोला धक्का मुक्की नहीं करने का। तू समझा? नहीं, तू समझा नहीं। सल'खौफोर बेसे मुगैथाव भिडिअ लोगोफोर जोंनि हाबा जाखानाय आइजोफ्रा जेबो खामानि मोनि लोगोफोर बेफोरबायदि खामानिसो मोनो नामा बेफोरबायदि खामानिसो इसोर सौदावो नामा लोगोफोर बाजारफ्राव दखानफ्राव इसोर कम्पानिफ्राव बिदि खामानि मोना नामा बेसे मुगैथाव हाबा खामानि लोगोफोर एफोर सल'खौफोर जोंनि हाबा जाखानाय आइजोफ्रा बैफोरबायदि खामानिखौसो गाज्रि देहा फाननाय खामानिखौसो इसोर मोजां बायदि मोनो नामा माने इसोर गोरलैयैनो लोगोफोर जोबोद कर'रपति जानो लुगैयो सल'खौफोर नोंथांमोना बैफोरबायदि हिनजावफोरखौ मा खालामनांगौ लोगोफोर मा होनो लुबैयो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर।